दिनै सान्थि सुथिया सोरजों खालामो एनडिएफबिजों खालामबाय दिनै एनडिएफ रन्जन दैमारिखौ गहोनो हायाखिसै खालि बेल' नङा बेजों लोगोसे गोबां एनडिएफबि जोंनि गथ'फ्रा फिसाफ्रा दिनै जेलाव थानो गोनां जाबाय दा बिसोरनि रैखाथिनि थाखाय निस्सय एक्स एनडिएफआ मोनसे बेब'स्थाखौ लुबैदों दिनै प्रमद बर'आ रेडिमेड गासिबो मोनदों अफिस सेक्रेटारियेट अफिसखौ मोनदों रेडिमेड गासिबो मोनखाजोबदों दुखुनांथावा बेनो जे सुक्तिया सान्थि सुक्तिया सोरजों जायो माबाया एक्सट्रिमिस्टमोन नामा प्रमद बर'आ सान्थि सुक्ति खालामनो बेथ' एक्सट्रिमिस्ट नङामोन बेथ' रिभलुसनसो खालामदोंमोन आरो आं होननाय बायदि आनस्टेबल सरकार जानायाव निस्सय बिथांमोनहा जाथिखौ मोजां मोननानै संग्राम खालामबोनाय एफा बोसोर संग्राम खालामबोनायाव बिथांमोनाबो थानो हायाखै ओंखायनो मोनसे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों मोनसे राफोद सरकार बिटिसिआव लाबोनो हागोन नामा निस्सय बिथांमोना सानदों खुलुमबाय दिनै बिराद मोजां आइफवालि बे बैग्रिबारि सिङाव जोबोद मोनसे मिथिंगानि समायना महरनि सिङाव थानानै नोंथांमोननि गेजेरजों गासै बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय हरनो मोननानै गोजोननाय मोनदों एफा मोजां समायना जायगा दा बिदिनो जोङो दिनै बेहाय निसिमा ब्लक आइजो बिपिएफनि बानजायनायाव मोनसे लोगो हमलायनाय सावरायनाय मोनसे जोङो बेहाय लादों जोबोद मोजां जादों गोबां मानसिखौ बेहाय लिंहरनाय जायाखैबाबो 10टा प्राइमारिनि गेजेराव माने 10 जन फैनायनि माने बुंहरनाय जादोंमोन दा बिदि हिसाबै बिथांमोना बांसिनसो फैदों खुब मोजां आरो आङो इउथ वमेन बिएसइउनि मिटिंफ्रावबो बाहागो लाबाय थादों बे कयेक दिनाव बेनिफ्राय बिनि सिगांबो गिदिंनायाव जेरैबायदि नुदों आरो ससियेल मिडियाफ्राव जेरैबायदि नुदों बिपिएफनि पजिशना जोबोद मोजां खुब मोजां आरो मानो होनोबा दिनै जेबो जायाखिसै बिजनेसबो जायाखिसै बयबो हाग्रामा महिलारिखौ लुबैफिनदों फिसा फिसा मावनानै दांनानै जाग्राफ्राबो लुबैफिनदों मानो होनोबा दिनै बिटिसिआव सामाजिक भाबै इनस्टेबल एखेबारे ड्राग्स जानाया बारायबाय जोंनि आइजोफ्रा गोसो रेजें भाबै जाहा थाहा जालांबाय दा बे जानो मोननायनि गुदियावनो आं बेखौ बुंगोन जे सरकारा स्टेबल नङा सरकारा आनस्टेबल सरकारा खुनु धरननि जेबो खामानि मावनो हायाखै ससाइटिखौ नायाखिसै ओंखायनो आं दिनै निसिमानि आइजोफोरखौ खावलायदों जे बे जायगायावनो जों थानांगोन दिनै समाजा जेरैबायदि गुलाय गुजाय जादों बेहायनो आंनि गथ' गथाय फिसौ फिथाइया बेहायनो देरनांगोन समाजा जुदि स्टेबल जालाब्ला होमबा बिसिनि भबिसतआ मा जागोन ओंखायनो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि मावबोदों प्रथमावथ' बेहा खुनु न'आनो गैयामोन डिजिग्नेटेड केम्पआव थानानै बिएलटिनि केम्पआव थानानैसो बिथाङा सरकारखौ सालायदोंमोन अफिस गैयामोन नाथाय दिनै प्रमद बर'आ रेडिमेड गासिबो मोनदों अफिस सेक्रेटारियेट अफिसखौ मोनदों रेडिमेड गासिबो मोनखाजोबदों समस्तिबो रेडिमेड आरो जेसेबां अफिस 40टा डिपार्टमेन्टनि अफिस कर्ट कासारि रेडिमेड जिनिस मोनखानायावबो बिथाङा खुनु दिन मोजां खामानिखौ मावनो हायाखिसै जायनि थाखाय दिनै समाजा खामानि गैयिनि थाखाय आनस्टेबल दा बेखौ जुदि स्टेबल खालामनांगौब्ला जों जुदि भबिसतआव जोंनि गथ' गथायनि मोनसे राफोद जिउ खांनायखौ लुबैदोंबा जों हाग्रामाखौ लाबोफिनथारनांगोन आरो बे साननायावनो दिनै बयबो राफोदै गोरायै बयबो थिगैनो दङ पाब्लिकआ थिगैनो दङ दिनै एनडिएफबि आफादा बा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा दिनैहाय गोदानै राजखान्थि दानो थांगासिनो दङ बावहाय बिपिएफ हिसाबै माबा मोनसे खहा जागोन नामा आं सानो बिपिएफआ खहा जानांगौनि गिनांगौनि खहा जानांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै एनडिएफबिफोरखौ लानानै मोनसे सुक्ति खालामबाय दुखुनांथावा बेनो जे सुक्तिया सान्थि सुक्तिया सोरजों जायो माबाया एक्सट्रिमिस्टमोन नामा प्रमद बर'आ सान्थि सुक्ति खालामनो बेथ' एक्सट्रिमिस्ट नङामोन बेथ' रिभलुसनसो खालामदोंमोन दिनै सान्थि सुक्तिया सोरजों खालामो एनडिएफबिजों खालामबाय दिनै एनडिएफ रन्जन दैमारिखौ गहोनो हायाखिसै खालि बेल' नङा बेजों लोगोसे गोबां एनडिएफबि जोंनि गथ'फ्रा फिसाफ्रा दिनै जेलाव थानो गोनां जाबाय दा बिसोरनि रैखाथिनि थाखाय निस्सय एक्स एनडिएफआ मोनसे बेब'स्थाखौ लुबैदों आरो आं होननाय बायदि आनस्टेबल सरकार जानायाव निस्सय बिथांमोनहा जाथिखौ मोजां मोननानै संग्राम खालामबोनाय एफा बोसोर संग्राम खालामबोनायाव बिथांमोनाबो थानो हायाखै ओंखायनो मोनसे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों मोनसे राफोद सरकार बिटिसिआव लाबोनो हागोन नामा निस्सय बिथांमोना सानदों बिपिएफआ माबा मोनसे खथि जागोन आं बेखौ सानाखै आरो निस्सय बिथांमोना सम थानायाव आरोबाव सिन्था खालामबावगोन आरो गावसिनि दोलोआ मा जाहैनो हागौ हाया
बेखौ बिथांमोनहा सिन्था खालामगोन आरो बे सानै हयैनो निस्सय आगयदों।